তিনি যে ভারতীয় জনতা পার্টি হাফাইমানি নং তো খনাও যে ত্রিপুরা মথানি হनै ফাই হनै খনাও ओंके ब বিষয়नो চাজাयातै नों বিজেপি हाफायखा किसा सायखना बेलायखौ हामबाय आं गोबां कल सामायांनाय आरो जरा किसा लायबा आंनि सिनिमुंगे सन्जय जमातिया टिप्रा मथा अम्पि ब्लक कमिटिनि सेक्रेटारि आं मैतखायनो मोसौबो टिप्रा मथा हनै बोमों सेंखांखेनो पलिटिकल पार्टी इंया खसानिनो आं साइचं खायबै अ एलाकावो आं साइचं खायबै हिवै थासा हनै साजाक मानि कगनो इरानि सेंखा थासा हमनि दै ग्रेडा टिप्रालेन हमनि कगनो मोंसा वान छौलिया मोंसा माना बागै जाना बागै तौना बागै वान छौलिया खायबै थासा हाय हनै कग पिरि फायमानि बियाबा एडिसि इलेक्शन पाइमानि उल्लो बेबाकनो उरुमुर थांखा थासा हमनि कग थाइसा फासिकु सिकरिखा ग्रेडा टिप्रालेन आइडियोलॉजी नाहार मंखो सिकरिखा साग बैसाग हाया सालायमानि साग बैसाग सकाग लायमानि सिख्लोग लायमानि साग बैसाग नौ लायमानि अमहाय काइसे सिंगै दंसो नुजागै दंसो आं 2.5 बছর एडिसि 2021 एप्रिल 10 तारिख पाइमानि उल्लो खालावगैनो हानायका हनै खालावगै दंमानि फियाबा अम हानाय जार इंलिया आरो बिसिङोबो आनि बोखा बेलाय नांमानि दंबो जों कबासि टिप्रामाव थाबो थासा हनै मा दंगासिबो यांखे सागनि बरफ गरै ताङै जानाय गामि आमसायनि बरफ रंनो बन्चित खायबै दंबो बन्चितनि कग बरफे कारै दंसो बरनि सय माथायबो मोंफायफोरनो बरनो कारै दंसो आसुक सिमे इभेन्ट सय टिप्रा मथानि कर्मी रंनि नौ लिस्ट नो सानो नरै बनमाया खायमानि एबा रिजेक्ट खायमानि साक्थार जागै दंसो आमा हायव थासानि कग ब्यां थांखा देबा आमायनो दैबि आं बार सुइजाक सुप्रिमो न सुइजाक अरनि एमएलए न सुइजाक गोबां मा गुसु बेरेमनि न सुइजाक टिप्रा मथानि नाहार मोंनो सय खायबै दैलांथों दला बेरेमनि सिमे हनै फियाबा आमो किच्छाफानो इंलिया आफ्रानि सिमिनो आनि बोखा बेलाय बायबि थांखा तमानि होनबा थासा हमनि कग थाइसाफानो नुजालिया ग्रेडा टिप्रानि नाहार मों किच्छाफानो गरैखा साग बाय साग हगलेन सिमि सिंलायबि दंसो नांखांखे आं ताइबो सावै खनारवानो फियाबा आं ताबक आनि लगेव जे फाइनाल फाइखा बरनो बेलायखे खाकाहाम आं गोबां माने अर प्राइमारि लेभेल हदि ब्लक लेभेल हदि गोबां माने आनिबो कन्टेक्ट दङ फियाबा जरा किसि सानि बागै बरकटिनि मानजागै मालिया ब्लक लेभेलाव प्राय आंहाय सिनियर राजनाय सक्रिय लिडार टंखौ कथाम खरगब्रि बरक ताबक बुरेदि जेबा आं बरक वाइफाव सालायबि दङ तै प्राइमारि हदि गामि आमचाय रिजनल लेभेल हदि जतबायना आं सालायबि दङ बरक दुगयायनो आं बैबाक्सा तै जत सबका साथ सबका विकास भारतीय जनता पार्टी नि कम थेंमंगो बरक खायबि सकफैनाय हनै आं अंके ताबक जे टिप्रा मथा खाय तंनाय रनो अंके बरनि बागैले नों तमा साना मुसु बरनि बागै आं साना नायबो 100 जन तंखा हिंखे खरगबास आब्रा खरगबास आरो निवास तबा खायनाय दंसो 5% only 5% बरक सबा खायनाय गबै बरक बाय कोनो दिनाव मानिया नाहारमोन गोबां तावसिनि मैडम चिनबुस काउ थं बुसुक बसर ब दफानि अम खायबि फैखा फियाबा बनबो सरजन्त्र खायबि अम खायजागो आं दिदि सामुसे फानो मासाबो अमाय खायबिनो जे गबै बरक तंनाय रक बरनो सरजन्त्र खायबि नरै सिखलोगै सकागै अम जागै दङ अम हायबे कोनो दिनाव थांसा गैमाया अम हायबे कोनो दिनाव ग्रेटा डिप्लन मानै माया दफानि मुंबाय कायसाते कायसानो सिखलोग लायबि तंखा कारलायबि तंखा हायनि बागै ताबक टिप्रा मथा थांसा हनै बुबाग्रा हनै नाहय तंनाय रनो आं कबगनि मुसुगु न खासिदि बुझिवा नायसिदि बरक गबै गरैखा गबैनि बांगै खाप्लाय गरैखा फाइसदि भारतीय जनता पार्टी